Khui đi. Nè kapal. Semua deh. Ya kapal semua deh. Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांखौ YouTube channel बरायबाय ओमफ्राय नोंथांनि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय ओमफ्राय लोगोफोर दिनै आं ब्लग भिडिअसो बानायगोन नोंथांमोना ब्लग भिडिअखौ इन्ट्रेस्ट बा जोबजासे नायलांबाय जाबाय आं न'आव थानानैनो मा मावो ओमफ्राय नोंथांमोननि ओमफ्राय ब्लग भिडिअखौ नायदो आंनि ब्लग भिडिअखौ दिनै नायदो आंनि चेनेलाव नोंथांमोना ओमफ्राय नोंथांमोनखौ जोबजासे नायगोन होननानै मिजिंथिबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांदो बिदिबा ओमफ्राय मोखां सुवाखै लोगोफोरनाव हाथायबो मानजिनांगौ हाथाय मानजिग्रोसै ओमफ्राय मोखां सुनोसै ओमफ्राय बेनिफ्राय ब्लग भिडिअ बानायबाय थानोसै आरोना लोगोफोर बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो ओमफ्राय लोगोफोरनो आं दा हाथाय फुनसै हाथाय नोंखि नोंबो हाथाय फुयो फुवा हाथाय फुनसै ने आबाहा नोंथ' एक नाम्बारखा फुवा नोंहा गैया फुवा हाथाय फुनसै बांद्राय न' खार थांबाय दां फाग्लासोलै हाथाय हुबाय दा नै हाथाय मा होनगोन नै मा ओंख्रि होनदों राव रावजों माजों अमा खोला होदों enggak konjono umur aku loh kalau di sana ada ang hatai hugun ya hatai karena sama aku kira karena kotor sekali mau gak mau gak mau dong oमफ्राय हाथाय मानजिखांबाय लोगोफोर दानिया नोंथांना ब्लगखौ नायलांबाय थादो आरो ब्लगआ दाना स्टार्ट जाबाय है दाउ जानांगौ बयबो दाउखौ ओमफ्राय नै साहा फुदुंगासिनो साहा मोनलोंसिगोन साहा उन्दैफ्रा खोनाखाबाय दां साहा लोंसै ओमफ्राय लावजों अमाजों नै बिसिना मालाय नै लाव हादों गैया अमा जायाना मा जाबावनांगौ मिरामिस जासिगोन आंना अमा गैया अमा जायैया नै अमा बेदरा बावनो नुखाबाय नोंथांमोना देखायबावसै खनसे मेजेमथार नै ओमफ्राय हरैजाय बिमा बिब' जि सोंदों नै नोंसो मोनला दा फैखा लोंनायावथ' एक नाम्बार हाय होन हाय नट हाय नै दसे थोगासिनो जि जोथोन माबादों गैया नों मोनलोङाबा मोनलोङा दा फैखा हाय आंहा दारा नांगौ गैया नोंसोर गैया दिसाब हर बोरै थसेसो साहा लोंबाय साहा नै बिस्कुरा मोनसेरा हलाय साइदंगार साहा लोंनाय पार्टि नै साहा लोंग्राफ्रा नोंखौ नाय दे नोंखौबो नोंखौ गोसोम सोंदों जोंना मावजि फुथलाया बिस्कुटजों गाइखेर साहाजों साहानि पार्टि ओमफ्राय दिनै आं नोंथांमोननो जे जाय जायगायाव थानानै आं भिडिअ बानायबाय थायो बे जायगाखौ आं नोंथांमोननो देखायगोन ओमफ्राय सोरबा सोरबा साननो हागौ आरो बबे हाग्राबारियाव थांनानै भिडिअ बानायबाय थायो ओमफ्राय नैबे हाग्राबारि नङा नै बे जोंहानि औवा बागान आं बे औवा बागानाव थानानै भिडिअ बानायो आरोना न'आ बारा गोजान नङा नै खाथिसोना आं बाव फैनानै ओंखायनो भिडिअ बानायो ओमफ्राय न'आव मानो थाखाय बानाया होमबा आङो न'आव एसे उसुबिदा जायोना डिस्टार्ब जायो मानसि फैनाय मा फैनाय ओमफ्राय उन्दै गोनांखाय दावराव दावसि जायोना ओमफ्राय आङो नैबेयाव
सोफैनानै बानायफैयो आरोना बाव फैना बानायफैयोबा मानो होनना बुङोब्ला बाव सिरि जायोना जायगाया ओंखायनो बेयाव फैनानै बानायो आरो नै जायगाया बे ओमफ्राय आं बांसिनानो ओरैनो बेकग्राउन्डखौ लायो आरो नोंथांमोना भिडिअखौ नायबा नुखायो ओरैनो बेकग्राउन्डखौ लायो आं मानो होनना बुङोबा पिक्सार थानानै बानायोबा भिडिअनि बेकग्राउन्डआ साबसिन फैयो आरोना मोखाङा ओमफ्राय जायगाखौ जेबो माबा जेबो मा सानना आरोना जायगाया जास्ट बेनो जे भिडिअल'सो जानांगौना जायगायाथ' बेनो जायगा मोजां जालायलायनांगौ बेफोरबायदि नङा आरोना भिडिअ बानायनो थाखाय जायगा मोजां नांगौ बे नङा मानो होनना बुङोब्ला साउन्डनि प्रब्लेमावसो मा होनो दा बारा दावरावआव भिडिअ बानायनाया मोजां नङा आरो मानो होनना बुङोब्ला नों आं रायलायनायखौनो मोजां खोनायाबा आं मानो भिडिअखौ नायना मा लाब ना बे खोथाया ओमफ्राय जायगाखौथ' जों नाया जेनेबा जायगायालाय जोंनि लकेल एरियायावलाय बेनोसै आरोना जों बबेबा मोनसे जायगायाव थांबासो जायगाखौ मेटार खालामजायो मानो होनना बुङोब्ला जों दा न'आव थानाय हिसाबै न'नि जायगायालाय मा मोजां जानो आरोना आं बेखौ भिडिअनि थाखाय बेखौ एकदम मोजां बानायथारनांगौ बे नङाना ओमफ्राय नोंथांमोनाबो साननो हागौ मा होनो जोंनियाव जायगायानो मोजां नङा ब्लग भिडिअ बानायनो माखौ देखायनो बे नङा आरोना जास्ट नोंनि टेलेन्ट नोंनि कन्टेन्ट आरोना कन्टेन्ट गैयाबा नों माखौ देखायनो आरोना जायगा मोजां थाबाबो नोंनाव नों मा होनो केमेरानि सिगाङावनो नों मोखांखौ देखायनो हायाबा जायगा मोजां मोननानैलाय मा लाब आरोना बे आरो खोथाया ओमफ्राय आं बेयावबो बानायो एखमबा ओमफ्राय बांसिनानो नैबे जायगाखौ चुज खालामो आरो आं नैबेयाव बानायो आं बांसिन मानो होनना बुङोब्ला दा स्टार्टिं नालाय सोरबा मानसि गोबां नुयोब्ला एसे लाजिनाय मोनो आरो ओमफ्राय ओंखायनो नैबेखौ जायगाखौ बानायो आं ओरैनिफ्राय बिदि लाबाय थायो लायो आङो ओमफ्राय बेखौनो लायो ओमफ्राय मा होनबावनो आरोना नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ ओमफ्राय आंनि दिनै नैबे फिसा ब्लगखौ इन्जय खालामदो लोगोफोर खोख्लैबाय gua đâu bớt đâu kemarin apa kok ada đi bên mà chạy mà mau uống em mà khui đi 네 가발로 숨어야 돼. 야 가발 숨어야 돼. 군통 là đây hút được ada apa nung kah ăn bình đường đâu ăn đủ nó đi ăn lại ăn đừng sụt nếu biết phát cái đồng nào thì không biết no hai nửa đêm phải bộ hai nửa đêm hai ada dia ăn jalan nó ra ít sợ thứ là là nè thành như phi ở đây phi chạp xem một nó đi bông đâu chứ hai nồi rồi đi kita hai nồi rồi giả đấy semua bông dia last ni semua được ăn ngọc bye bye 맞아 그 서봐 서보든 아봐 손아 서봐 thâu ăn buồng thâu hả ăn thâu mình thâu ăn buồng này cho liên phi bài đi mà buồng này với nhau có gì có tán à thâu buồng thâu má mình buồng thâu thao thâu ăn buồng thâu thao lao chla khá ông thấy ali ông thấy pha thư dùng thấy dựng ông thấy thư dư lao chi chịu nào lao chi thằng lao chi là nè lao chân lệ nó thâu
थौ होख्लायखौ माथाव खौ बुनसै नै बुनसै बे फैद बुदो apa गोदोना सेथिदा गोदोना बे बुयो बेखौ होनांगौ थामनो अफाबा नोंखौ अफाबा अफाय बुलाय थामबाय थां हो बुग्रांना फिसाखौ मोसादो दे नों मोखाबाय मोसादो लागाव हनै मोसाबावलाय नोंसोरलाय दे मोसादो दे मोसानो नै आजासे मोसाबाय दे सानैजों मोसा दे लागाय मोसाना बिदि जायो नि खेला जिसो मोसाया खारलांबायसो हनै बिमाजों मोसाग्रा बिमासो नागिरहैबाय मोसाफैद' दे मोसाद' दे मोसाद' हनै दे सानैजोंबो समान मोसा दे बेना मोसानाया केरेसो गेलेयो सानै बिदिसो खालामबाय जानो बुलायलायगोन बिसोर ओमफ्राय लोगोफोर भिडिअखौ बारा गोलाव बानायला माने भिडिअआबो ओरैनोबाबो गोलाव जाखाबाय ओमफ्राय भिडिअआ बिदिनोसै लोगोफोर जास्ट न'आव थानानै ओरैनो उन्दैफोरखौ बांसिन देखायनाय जाबाय लोगोफोर नोंथाङा गाज्रि मोना ओमफ्राय मा होनो नोंथांमोनखौ भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय थेंकिउ जासिहरबाय गोजोननाय जासिहरबाय ओमफ्राय दिनैनि भिडिअ जोंसै भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबसक्राइब खालाम थाबै लोगोसे नेक्स्ट भिडिअआव बाय